आं जमातिया होदानि तरफ থেকে मनिन्द्रमोहन जमातिया अक्रा তিনি प्रेस मीट साख्लायो थांनाय 10 तारिख मे 2023 अमरपुर चंदीबारी माता बैसाखी मेला अनुष्ठान चलेमानि जागावो सेनि तिप्रासा बाय तिप्रासा मेला नायनि थांलायमानि बिसिङो जे अगतन गतेमानि उ गतन आना खनावै जों चिनि जमातियानि हदानि तरफ থেকে बेलायखे बनो सेलेंखा अमहाय गतना जदि बसकांगो तैदुम अमहाय उंहा काके जों कराक याप्रिबायनो बनो दमन खालायनाय आगिरावबो बहायखे जों दमन खालायफायो ता बसकां बहायनो अमहायखेनो जों दमन खालायखांनाय ता बहायनो जेता गतना गतेमानो जों चिनि जमातिया होदा बायनो बनो याप्रि कराक नाजानाय